आंनि Instagram Mandira Basumatary बेहाय नुनो मोनगोन wife material टाइगर को इंग्लिश में क्या बोलते हैं we don't know Hello everyone welcome back to my vlog बेनो जाबाय दिनै आंनि लुकआ फट' लानोसै रिल्स बानायनोसै दा गाहायाव थांगासिनो जोंहा फट' लानो रिल्स बानायनो रिल्सआव मोसानो Hi guys Hello guys aku माबायदि नुदों guys Good morning guys हा लायसै ना आहा बै बिबार बागानावसो लागोन फट'खौ औ फैद' Let's go नामा ओइ स्पट बय फैद' नै बेयावसो लागोन आङो फट'स फट' भिडिअस अखा दोमैदोंना जा मोजां जादों बोथोराबो उन्दैयाव खानायखौ बिदिखौ हेलमेट बाथाय हायोमोन बेखायनो हेलमेट नांगोन हेलमेट बरिया जासिगोन नै बोथोराबो सान्दुं गैला माबा जों रेडि जानानै ओंखाम लांखानोसै आबैमोनाव ओरै हाबनानै डाइरेक्ट औ ए जोंखौ माबायदि नायफैदों आंखौ माबायदि नायफैदों खनाजों माबा Hi guys, photo shoot guys, reels dancing guys. Yuk lanjut. Enggak video lagasnya, tapi saya ke. Kebet angkau, kebet ha. Deh. आंनि Instagram Mandira Basumatary बेहाय नुनो मोनगोन बे रिल्सखौ आं दा मोसानायखौ मोसायाथ' आरो स्ल'म'खौ ओमफ्राय फट'सफोरखौबो नै जोंहा लेमन जुइस लोंग्रोनोसै हा बै आगैया होफैबाय खर'आव बेखौ लागायनोसैलै एबार औ गरमाव एक्जस्ट जाजोब्बाय गरम मोनजोब्बाय डिहाइड्रेट लेमन जुइस लोंग्रोनोसै फट'स भिडिअस लायै मेंबाय गरमाव बेखायनो बेखौ लोंग्रोनोसै एसे थान्दा खालामनानै बडिखौ ठंडक पहुंचाएगा एनार्जी बूस्ट मजा आ गया मजा आ गया नैबे बिबार मोनथामखौ जोंनो गिफ्ट हरबाय आन्टिया ओमफ्राय नैबे जोंनि न'आवबो दङ बे माबा पिच लिलि होनो खोमा बेखौ ओमफ्राय आं मोनसे लेखायाव नुदोंमोन बे एयारखौ पिउरिफाइ खालायो आरोना बे आरो मोनसे लायबावनोसै फ्लावार बैथिंना नैबेयाव मिनि नार्सारियाव नैबे ग्रिन कालार आहा गिफ्ट मोनबाय गिफ्ट जायखिजाया बेनिफ्राय मोनसे चुज खालामसै अबेखौ लानो आं मेगिखौ लाया माखौ लानोथाय बेखौ गब्लं होनायलाय बेबो ना नैबे गिदिरथार नैबे गिदिर फाइनालि आं चुज खालायबाय आं बेबायदि बिलाइ गुदुं गोनांखौ लानोसै बेखौ लानो ना बेखौ लानो बेखौ लानोसै नैबे गिदिरालाय गिदिरथारना बे देमग्लायजोब्बाय नै गाइस दै लोंनाया गोलैनानै दै सिजोबलायबाय मानसियानो माबाथार क्लामजि बेखौ लानोसै गिफ्ट मोनबाय बेखौ औ गिफ्ट मोनबाय आंहा नैखौ प्लास्टिक मोनसे लानांगोन प्लेन्ट
Nama bung नामा माबामोन आं बावबाय मिथिया आं नामखौ बावबायलै full मा नङा मा प्लेन्ट होनोमोनथाय नामखौ बावबाय आं मिथिगौ आङो नुखांखाबाय आङो मैथाबो मोनबाय जोंहा थफ्लाथाम साथामनि न' मालिकाथ' लांफाखाला बेना न'आ बेन्जामिनना गुवाहाटियावबो दं नालाय बे थांफिनसिगोन आरो सोबाय ए नै मुसुमा थेंक इउ मादै मैथा थफ्लाथाम लामा मैथाखौ नै फुलखौ मोनसेबाव आयौ नैबेयाव मुसुमा देन्जार मुसुम दं अ बे अर्किड ना आं बेखौ लाना लाया सानदोंमोन जोंनि न'आवबो दं अर्किड बेखौ मा खालामबाय थानांगौ बे माबासो खोमा इनडर प्लेन्टसो खोमा ना दैबो थानांगौ अर्किड बे माबायाव होनांगौ दंफाङावसो होनांगौ बारा दै होनाङा खोमा बेखौ दंफां बे गय दंफांफ्रा बेफ्राव माबाबाथाय मोजां नुयो बेखौ दोनजायो जथ्न' लानांगोन आरो बिदि होबाय थानांगौ ओमफ्राय बारा दै होनाङा खोमा बेयाव गेजेर दै होनांगोन ला मोनसे thank you फाइनालि सेट बुंजोबबाय गारिया नार्सारि मिनि नार्सारि खुलिबाय जोंहा गारियावनो आगैथारो दे बाय बाय मालाबा थांदो आयौ दहाय थेबनानै दोननाया बाय बाय A few hours later. नै जोंहा दिनै जास्टिसनाव लास्ट लान्च खालामनानै थांसै आरो ना गुवाहाटियाव ओमफ्राय बे टेबोला गोजौ गाहाय थाङो बे ए गोजौ थाङो गोजौ थांगासिनो औ आयौ गसंनानै मावनो हागोनथ' गसंनानै मावनो हाबाय ओरै देलाय मावलाय गसंनानै एबार जिरायनानै मावदोलाय वाव मजा बरियालै खिन्थु एबार ना जिरायनानै मावदोलाय 2 in 1 ओंखाम खुरनायखौ देखायनोसै आङो हाय नै सोर दे बे सोर सिनायदोंना सिनायाखै नोंसोर सिबखौबो बेनो संजोबदों दा बेनो जोंनो खुरना होसिगोन आरो मा संदों दे इधर है मैंने ये पोर्क ड्राई फ्राई किया है पोर्क ड्राई फ्राई हाँ और पसंद है कि नहीं पसंद है इधर किया है भिंडी फ्राई अच्छा ये भी पसंद है हाँ इसको रख देती हूँ पहले मैं मिडिल में रख देती हूँ हाँ इधर है दाल पपाया आरो दंबावो इधर है बॉयल पोर्क बॉयल किया मैंने थाइगिर पोर्क बॉयल विद थाइगिर यस टाइगर को इंग्लिश में क्या बोलते हैं वी डोंट नो टाइगर कुकुम्बर कुकुम्बारा थाइबेंसो जायखिया थाइगिरखौ मा होनो बेखौ मिन्थिया बर'निथ' थाइगिर औ हिन्दीनिबो मा होनो मिन्थिया सार्च खालामनांसिगोन औ हिन्दीनिबो मिन्थिया इंलिशनिबो मिन्थिया जायखिया बर'नि थाइगिर थाइगिरखौ इंलिशनि मा होनोमोनलाय टेस्टी होगा शायद ना हाँ टेस्टी होना चाहिए वाओ ये फोटो ले लो तुम बहुत सारा नै एफा बुरजाखा हारसिंनो संजोबदों वाव फिश फिश भी है ये देखो फिश टमेटो जा जि साइज नुखादों गोथाव नुखादों ओमफ्राय नैबे आगै बेबो खाथिनिनोखा आरो मामोनलाय बोहैथि दैमारि हा सिस्टार कजिन सिस्टार सुंदरी बे मा स्टुडिअ लाइट लावदुम दुमथार जायखिया बेलुन बायदि नुलायो आंखौ गुफुर नुगोनदां र' हा
ओरैसो थानांगौ ना? ओरैसो थानांगौ. Hi guys. Light guys. Boys guys. आसामनि मेप? बियो? नंखायनो नोङो बाटारफ्लाइ बायदिसो नुबाय आं. नै बाटारफ्लाइ बायदिसो नङा होनलाय लोगोफोर? मा बेकग्राउन्ड ओरैहाय? हेल' गाइस आसाम मेप गाइस खिन्थु बाटारफ्लाइ बायदिसो नुयो आरो बांसिन. दे मन्दिरा जादो. फार्स्ट टाइम कार्बि आंलाव फैनानै जेबो आरो एसे बुरजा जादों हखद जानायनि नेक्स्ट टाइमनिफ्राय. ओइथिं फंबायाबो जादो गासिबो नै सिम्पोल खाना जेबो गैया. खिन्थु गोथाव जाथारदों. नायलाय जायाखै नोङो जेबो जावासिनो. नुनायाव मालाबा गोथावबो जाया नोङो जालाय. ना बिदै जास्टिस ना माबा मा होनो बेदरखौ मेजेम गोजा लाना फैदों अमा बेदरखौ. जास्टिस अ मोजां मोनो दे फुंनायनि बै जाना दायजानो दोननोसो जाग्रोदो थांफिनगोनसो दा. बाट आंबो जानो बिराद मोजां मोनो नालाय आं जुदि जाबाबो फुङामोनबा ओरैबायदि जागौमोन सानो आं. कार्बिआंलाव फैनानै फुंजोबलांसिगोन आं सोरनाव मा जाखो मिथिया मा हाबखो उदैयाव. फुङा जाहोहरखायो नालाय बिराद माने मोजां आरोना केयारिं बिराद मोजां मोनो. थेंक इउ दे. औ हस्पिटेलिटिया बिराद मोजां. थेंक इउ स' माच. औ दे जादो दे. फैफिनबाय. जा दे सागर जा नों लाजिखाया ना लाजिबा मा गोमायोमोनलाय? खाजि गोमायो. स्लिम जाजोब्बाय बरिया जोंनाबो स्लिम लादों. औ बङाइगावनि नागिरनानै लायनांसिगोन बेनो बङाइगावनि चापागुरिनि. बेयावनो माहाजोन थायो. जोंना गरिबसो. बेनिफ्रायनो लायनानै होफैनांसिगोन बेनो. आंहाबो कार्बि आंलाव फैबाय थानो मोननायनि थाफैनो मोननायनि आंहा सिनायखानायखौसो होगोन बेनो. माइनावखौ नोंखौ लायदो माइनाव बेनो फैनो नायदों ना. बिराद गोथाव जाखांबाय जोंहा आब' संनाय ओंख्रिखौ. थेंक इउ बिराद गोथाव जाखादों. थेंक इउ वाइफ मेटेरियेल. जाय मोनो बे बिराद लाखि जागोन. खाफाल गोनां जागोन. जायो नामा? सोरबाफोर लांहिनाव फैयोबा माने वेडिं शुट एन्ड अल बेलाय बेखौ नांगौबा बेखौ कन्टेक्ट खालाम आरो वेडिं जास्टिस नङा माबायाव लांहिन मेइन टाउनावनो ना. मिउजिक स्कुलबो दङ रेस्टुरेन्टबो दङ ओमफ्राय मा मिउजिक भिडिअसबो बानायो डाइरेक्टरबो अल इन वान पेकेज माने कारपेन्टारबो खालायो बेयो. ओइलाय बै टेबोल नुहुरनाया व्हाइट कालारा बेबो बे गाव बानायनाय पियान' गोनाङा बेनो जाबाय सुपार टेलेन्टेड गाय. ग्रासखौ वालाव ग्रासखौ सोरबा कार्पेट ग्रास वालाव सिथाबनोबा आंखौ लेंहरनो हागोन. आरोबाव बेबो इन्टेरियर डिजाइनिंबो खालामबावो. औ इन्टेरियर डिजाइनिंबो खालायो. ओमफ्राय बेनो हिनजावबो नांगौनो हाबा जानो थाखाय भेकेन्सिबो दंखायो आरोना. फन नाम्बारखौनो खोन्थाथारदो दे. उल्टालायबा होनदो बङाइगावनि सिख्लाखौ लाजागोन बङाइगावनि सिख्लाखौ. कार्बि आंलंआवसो फैगोन ना फैया दा? फैगोन मानो फैया जानो. खथ' मेल्ला वाटारफल एरि दं मोजां जोंनो गय जाहोआखै सेलेखासो जाहोदों. नोंसिना गय जायाना? आं मन्दिरानो मिथा पार्टि जाहोहरगोन दा. बिसिना मालाय गय जायानो बेखायनो नै सेलेखासो जायो बिस्रा. आंहा सेलेखाखौसो जानांदों बेखायनो. आंथ' बिराद गय जाखायो. गयारि मा टाइटेलाबो गयारि गयारा गय जाया. जों दैमारिफोराबो दै लोङो. नार्जिफोरा नार्जि जाया
ओमफ्राय आंहा बसुमतारी बसुमतारिया गैया नोंबो बसुमतारी बसुमतारिया गासिबो जायो मा मोनो गासिबो जाजोबो माखौ मोनो बेखौनो जायो जों नोंबो बसुमतारी औ आंबो बसुमतारिसो ओंखायनोथ' जों गासिबो बेखायनोथ' बङाइगावनि नांगौ बङाइगावनि नांगौ 120 नङा मिठा पान मोनसेल' ना औ मोनसेल' आंल' जागोन मिठा पान जाहोनो नागिरदों आङो मिठा पान लामायाव जालां जायो बिदिबाबो लामायाव जालांनोसै अ मोनसेखौ जालांसै मोनसेखौ लामायाव जानोसै जानोसै ने खिन्थु नभेम्बराव बेस्ट होनो आरो माबे बिबारफोरा माबायो माने पुरा ग्रिनारि जाजोबो नभेम्बर डिसेम्बराव आरो मोनसे लाबावदोंसो दङ ना नागालेण्डनिबो बे कहिमा जाकामायावनो एसे बुंदों नभेम्बराव दाबादियाव थांनो सेप्तेम्बर जासिगोन माने नभेम्बराव बेस्ट होनो मेसेजल' लांसै जों मेसेजजोंसो लांसै लोगोफोरा बुंदों आरो नागालेण्डनि कहिमानि लोगो दं माने नभेम्बराव थांबा बेस्ट होनो आरो थेंक इउ सो माच गयनि थाखाय आरो ओंखामनि थाखाय You're welcome. Thank you for coming. वेलकम जल्दी आना वापस ना जुक्कू थांगोन जोंहाना सेफ जार्नि थेंक यू बाय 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 सफैबाय फाइनालि गुवाहाटी बैक टू गुवाहाटी स' लोगोफोर आंना दिनैनि भिडिअ बिसिमल'मोन आं नोंसोरखौ आंनि नेक्स्ट व्लगाव आंनि नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन स' टिल देन टेक केयार बाय बाय एन्ड डोन्ट फरगेट टु लाइक शेयर एन्ड सब्सक्राइब बाय गाइस बाय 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 बाय